गोहोगोरा खालामनाङा। थाखा फैसा बिथिङाव बर'फोरखौ लोरबां थोरबां खालामनांगौ। गुन्द्रा न' मोनग्रा मानसिफोरनिफ्राय थाखा थगायबाय, बै रेसन कार्ड गैयिफोरनो रेसन कार्ड बानायनानै होनो नागिरनायाव थाखा थगायनानै जाबाय। दिसपुरनि नोजोरा जाबाय बड'लेण्ड ओनसोलनि बर'फोरनि सिनस्रिखौ बुफायनानै दोननाय। बिदिनोसो जौगाखांगोन, खिन्थु दिनै जेबो गैया। खार'ना जाबाय मा, दिनैनि प्रमद बर'नि सरकारा गाव हारसिङै सालायनो हानाय जखानि बिथांमोनहा MCLA गैयैयाव बिजेपिनि समर्थन लानानै सरकार बानायनो गोनां जादों। आरो दिनैनि दिनाव बिजेपिया जेखौ थिनो बेखौल' बिसोरो मावनो हायो। जेखौ बिजेपिया गावसोर मोजां मोना, अर्थात हारसाफ्रा जेखौ मोजां मोना, नैबेखौ प्रमद बर'आ नोंनि बर' जाथिया मोजां मोननाय रोखोम खामानि मावनो बियो माखासे हाबाफारि लाबाबो दिसपुरा बेखौ मावहोआ। दिसपुरनि नोजोरा जाबाय बड'लेण्ड ओनसोलनि बर'फोरनि सिनस्रिखौ बुफायनानै दोननाय, फंगु खालामनाय। बर'फ्रा गोरा जायोबा आरोबाव आन्दलन खालामना रायजो बिगोन, नैबेखौ गियो हारसाफ्रा, बै दिसपुरखौ सासन खालामग्राफ्रा। बेखायनो बर'फोरखौ नोरजिया खालामनानै दोननांगौ, राजनैतिक भाबै दुरबल खालामनानै दोननांगौ, गोहोगोरा खालामनाङा। थाखा फैसा बिथिङाव बर'फोरखौ लोरबां थोरबां खालामनांगौ, मिरौ जिरौ खालामनांगौ। हारिनि खोथा, समाजनि खोथा, देशनि खोथा जाहाथे सिन्था खालामनो हाया। सानफ्रामबो बोथिसे ओंखामनि थाखायल' सिन्था खालामनांबाय थानाय अबस्थायाव थायोबा नोंनि देशनि, हारिनि, समाजनि बाथ्रा नों सिन्था खालामनो सानगोन नामा सोरबा? नै बेखौ जोंखौ बेबायदि अबस्थायाव दोननायासो बे जाबाय दिसपुरखौ सालायग्रा बै पार्टिफोरनि। दा बेबायदि मानसिफोरजों दिनै प्रमद बर'आ सालायजानायनि थाखायनो बिथांमोनहा बे सरकारा जेबो मावनो हाया। दा बेखायनो बयबो बुङोबा हाग्रामानि दिनाव बिराद मोजांमोन, बिराद जौगाखांदोंमोन, प्रमद बर'नि सरकारा जेबो जौगाखांहोनो हायाखिसै, डेभेलप जायाखिसै, गोग्लैसोनानै थाबाय आरो बेबायदिजों जेबो जाला। प्रमद बर'नि सरकारखौ जोंनो नांला, हाग्रामाखौनो लाबोफिननोसै होननानै मानोथो दा रायलायो मानसिफ्रालाय? आसल रायलायनाय खार'नाथ' बेनो, जेबो सुजुगानो मोनलाब्ला। प्रमद बर'नि सरकाराव फैनायनि सिगां सरकाराव फैनायनि थाखाय मा होनामोन, बे प्रमद बर'मोनहा बुंदोंमोन न'खर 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 साख्रि होगोन होनना बुंदोंमोन, नङा होमबा? मोनबायना रायजोफोर? दा न'खर न'खर साख्रि मोनबायना? न'खर न'खर साख्रि दिनै रावनोबो होनो हायाखै। दा रायजोफ्रा बेखौनो बुंदों, नोंनि गोदो इलेकसननि सिगां सिगां रायजोफोरनि सिगाङाव जे बुंदोंमोन न'खर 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 साख्रि होगोन होनलाय, दिनै मानो होनो हादिया? रायजोफ्रा जबाब बिदों, रायजोफ्रा जबाब बिदों, सेंग्रा सिख्लाफ्रा जबाब बिदों। जायफोर सेंग्रा सिख्ला लेखा गोरोंफ्रा इलेकसनाव खारफादोंमोन साख्रि मोनबाय बायहैगोन खोमा देनांहाय सरकार बानायबा होननानै, दा बे सेंग्रा सिख्लाफ्रानो दिनै UPPL खौ गारनानै, अर्थात प्रमद बर'खौ गारनानै थगायसुलासो थगायबाय, बिसोरजों थानानै खामानि मावजाला होननानै दा जोंजों गिदिंबोफिनगासिनो दं, BPF आव फैफिनगासिनो दं। खार'ना बेफोर रावनोबो होआखै। मोनसे समाव बुंबाय जोंनि आइजोफ्रा जाहैबाय बिराद सरल सहज सिदा सादा, जेखौ बुङो बेखौ बिसास खालामो, नंगौ सानो होननानै बुंबाय। जोंनो भटखौ हो, सरकाराव लाबो, जों सरकाराव फैबा नोंसोरनो एकाउन्टआव सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 करिया जों थाखा होगोन बिदि होनदोंमोन। मोनदों नामा सोरबा? बबेबा ग्रुपा 75,000 करिया बबेबा सेल्फ हेल्प ग्रुपा मोनफेरनाय रेकर्ड दं नामा? गैया। मोनदोंबा 10,000 मोनदों जानो हागौ, मोनदोंबा 25,000 मालाबा मोनदों जानो हागौ, खिन्थु 75,000 मोननायनि रेकर्ड गैया। आरो बेबायदि 10,000 25,000 थाखाखौ सेल्फ हेल्प ग्रुपनो मोनफ्रामनोबो जोंनि सरकार थानाय समावहाय, नांगोलनि सरकार थानाय समाव आङो आंनि समस्थियाव थानाय जेसेबां सेल्फ हेल्प ग्रुपफोर दङ बिथांमोननो गासिबो होजोबदों, मोनै रावबो बाखि थायाखै। थिग नैबे ओरैहाय सानजाहाबो बे समाव जोंहा आब' प्रमिला जेला दङमोन, आब' प्रमिलायाबो मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनोनो बिदि 10,000 25,000खौ आसाम गभर्नमेन्टनि कनकलता महिला सबलिकरन आसनिनि नामाव जों होफैनो हादों। दिनैबो बियो सोलिगासिनो दं आसाम गभर्नमेन्टनाव। BTCआ होनाय नङा बियो, खिन्थु आसाम गभर्नमेन्टनि स्किमसो, भारत गभर्नमेन्टनि स्किमसो, UPPL सरकारा होनाय नङा बियो। दा बेफोर गासैबो जोंनि बिब' बिनानावफ्रा गोसोआव लानांगोन, हिसाब खालामनांगोन मा मा होनो होननानै नोंथांमोननि भट लायामोन। आरो होमारनो हागोन ना हादिया? दिनैनि दिनाव जों नुबाय जेखौ होनो होनदोंमोन मोनसेबो होनो हायाखै, महिलाफोरनोबो होनो हायाखै, साख्रि होनो होनदोंमोन बेखौबो होनो हायाखै, लामा जाम्फै दालांथ' गैखाया, जेबो मावखायाखै, स्कुल कलेजनि बिल्डिं न' मोजां मोजां बेबायदि हस्पिटाल माबा डाक्टारखाना हस्पिटाल बहाबा स्कुल कलेज लुनाय बिदिबोथ' गैखाया। माखौथ' मावखो बिदिबालाय सरकार जानानै? माखौथ' मावखो सरकार जानानै? जेबोथ' मावाखै। आइ आफा रायजो राजाफोरनो सुजुग सुबिदा होनायाथ' बाद होबाव, बेथ' रावबो मोनाखै गैया। दिनै गासैबो जोंनि बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा मिरौ जिरौ अबस्थायाव दङ, सुजुग सुबिदा जेबो गैया, रानथाब खुनथाब जानांनाय अबस्थायाव दङ। होमबा जों दिनै बेखौ जों हिसाब खालामनांगौ ना खालामनाङा? सोरबा लिडारनि लेक्सार खोनासंनानैनो जोंनि गामिया गाव हारसिङै जौगाखांगोन बे नङा। बे लिडारा जेरैबायदि लेक्सार होदों बिदि खामानि मावनो हानांगोन, देखायनो हानांगोन। आं ओरै मावगोन ओरै मावगोन होनलानानै जानाय नङा। खुगायाव जों गासैखौबो बुंनो हागोन, खिन्थु मावनो हामारदों ना हामाराखै बेखौ नायनांगोन। जोंनि जायगायाव इउनिभार्सिटि गैया, इउनिभार्सिटि बानायगोन आङो, इउनिभार्सिटिखौ बानायमारदों। जोंनि जायगायाव इन्जिनियार फरायनो इन्जिनियारिं कलेज गैया, इन्जिनियारिं कलेज आंनो नांगौ, बानायगोन आं, जेरै बुंदों हौ चन्द्रपारा खाथियाव बानायदों। जोंनि जायगायाव इन्जिनियार फरायनो CIT गैया, गुबुन जायगायाव दं, सारा भारतनि गुबुन जायगाफ्राव, जोंनि जायगायावबो बानायनांगौ, बानायगोन आं बुंदों, बानायदों, दा फरायगासिनो दं। नोंथांमोना देखायलायसाय प्रमद बर'नि आमोलाव मा बानायदों देखायलायसाय, रावबोथ' देखाय हाया। होमबा बिनि लेक्सारखौ गोदै गोथाव मोननानै बे लेक्सारजों जोङो जुदि खारफाबाय थायोबा जोङो मा लाब जागोन दे आइफोर आफाफोर? सासे लिडारखौ अनसायनांगौ नंगौ, मोजां मोननांगौ नंगौ, ओरैनो साहा साहा बाथ्रा खोथाखौ खोनासंनानै गोदै गोथाव मोननानै जों मोजां मोनब्ला जानाय नङा। खुगायाव जेरै बुंदों, बाथ्रायाव जेरै बुंदों, बे बुंनाय लेखा बे लिडारा मावनो हादोंना हायाखै? रायजोफ्रा बिनि बुंनाय लेखा सुजुग सुबिदा मोननानै लाब जाखोना जादिया? जोंनि ओनसोला बे बुंनाय बायदियैनो गाव जेरै बुंदों बिदि मावनानै डेभेलप खालामना होखोना होदिया? नै बेखौसो जों गासैबो रिजायनानै कम्पेयार खालामनानै नायनांगोन, थुलना खालामनानै नायनांगोन। आरो बेफोर गासैखौबो नायनायनि गेजेराव दिनै दागा फारलाखौ सुलायनानै नायोबा हाग्रामा आरो प्रमदनि मावनाया सोरना साबसिन होननानै नों दागा फारलायाव जुदि अजन सुनानै नायोबा जेब्लाबो हाग्रामानि अजना दरदिंबाय थागोन, गाहायाव थारमाने अजना बारा जाबाय थागोन। प्रमद बर'निया जेबो मावनो हायाखै नालाय लाथिख' होननानै जों बुंनांगोन, लाथिख' होननानै जों बुंनांगोन। सरकाराव फैनायनि उनाव दुर्निथि खालामनाय, फैसा जानाय, थगायनायखौ बन्द' खालामगोन होननाय जादोंमोन, बेखौनो बुंबोआखै होमबा? ओरैबायदि बुंदोंमोन बे हाग्रामा महिलारिनि चेयारमेनफ्रा गिलु फालु थाखा जायो, BCDC chairman मेम्बारफ्रा थाखा जानायखौ होबथानांगौ, ओंखायनो सरकारखौ सिफायनांगौ, जोंनि गभर्नमेन्ट लाबोनांगौ बिथांमोनहा बुंदोंमोन। BTC अफिसाव गिलु फालु दुर्निथि जाबाय, जाख्ल'नाय जासोगारबाय, बेखायनो हाग्रामानि सरकारखौ सिफायनांगौ होनदोंमोन। मोजां खोथा दे भाइ, दुर्निथिखौ होबथानो हायोबा। दा नोंथांमोनहानो नायदो, नोंथांमोननि गामियाव जुदि IAY नि न' लुगासिनो दंबा, PMAY जेखौ बुङो दा मदिनि न' होननानै जे बुङो, बे मदिनि न' लुनाय समावहाय चेयारमेनफ्रा दिनैहाय गंसे गंसे न'आव 10निफ्राय 15 हाजारसिम, 10निफ्राय सोरबा 8 हाजारसिम बेबायदि थाखा नङाबानो न'खौ लुवा। नंगौना नङा रायजोफोर? बेखौथ' नोङो नंखाय होननानै जेबो लाब गैया, मिडियायाव ओंखारगासिनो दं, मबाइलाव ओंखारगासिनो दं। चेयारमेन मेम्बारफ्रा दिनै बे गरिब गुन्द्रानि न' लुनायनिफ्राय 10 हाजार, 12 हाजार, 15 हाजारसिम कालेकसन खालामगासिनो दं। नोंथांमोननि बे जायगायाव जादोंना जायाखै? खिन्थु गुबुन गुबुन जायगायाव आं बेरायनानै मिथिनायाव आं बेखौनो मोनजोबो। रायजोफ्रानो बुङो आंनि सिगाङाव दादा मादा, आरो मेला जों मबाइलावथ' नुबाय गावजों गाव बिराद ओइ चेयारमेना आंनिफ्राय इसेबां फैसा लादों, जोंनिफ्राय इसेबां फैसा लादों होननानै रायजोफ्रा मेला बुङो, नङा होमबा? बुंना बुङा? बुङो। होमबा नोङो गोदो हाग्रामानि सरकारनि आमोलाव चेयारमेनफ्रा बिराद फैसा जायो, बेखौ होबथानांगौ, बेखायनो सरकारखौ सिफायनांगौ होननानै बुंनानैनो बिराद फैसा नाङै, फैसा जानाय गैयै, दुर्निथि गैयै गोगो सरकार, गोगो सरकार, गोथार सरकार बेबायदि बानायनो होननानै नोङो खोथा होनानै रायजोफोरनि सिगाङाव बुङै बुङैहाय रायजोफोरखौ गोदौग्लाब होनानै सरकाराव फैबाय। दिनै खिन्थु गावनानै चेयारमेनफ्रा हुदलाबबाय, हुदलाबदोंना हुदलाबाखै आफार आफाफोर? रेसन कार्ड बानायनो दाख्लै, रेसन कार्ड बानायनो दाख्लै मोनसे दायथ' होबाय, बे रेसन कार्डआवबो 500 हाजार 500 हाजार लालाजोबदों बिसोरो। बहाबा 1500 बहाबा 2000 गाहाम लादों सासे सासे मानसिनिफ्राय। आंथ' 4 आनाबो लायाखै, आंबोथ' बानायना होदों। 4 आना फैसा रंफ्रायबो लायाखै, थाइसे फैसा रंफ्रायबो लायाखै। खिन्थु बेबायदिया जादों रायजोफोर। दुर्निथिखौ सोर खालामखो सोर खालामदिया? बिदिबा हाग्रामानि आमोलाव खालामनायखौल' नुबाय नोङो। नोंथ' बेखौ होबथानो होननानै सरकाराव फैदोंमोन बाहाय, खिन्थु नोंनि आमोलावबोथ' गिलु फालु कारापसन जाबाय, दुर्निथि जाबाय, थाखा थगायनानै जानाया जाबाय। गरिब गुन्द्रा न' मोनग्रा मानसिफोरनिफ्राय थाखा थगायबाय। बै रेसन कार्ड गैयिफोरनो रेसन कार्ड बानायनानै होनो नागिरनायाव थाखा थगायनानै जाबाय, बिख्ल'नानै जाबाय। बे दाय गोनां नङा नामा? बे जानाया जानाय नङा नामा? बे घुस जानाय होना नामा बेखौ? होमबा नोङो रायजोफोरखौ बेसेबां थगायखो? नोंथ' होबथागोन होननानैथ' सरकार बानायदोंमोन, खिन्थु नोंनो जाहोलायबाय दाना हनै चेयारमेन पार्टिनानै। बे दाय दंना गैया? बे दायनिगिरि नंगौना नङा? जुदि दायनिगिरिब्ला माने एक्सन लायाखै? आरो एक्सन लायाखै माने मा फैसाखौ होमबा नोंबो मोनगासिनो दं जानाय जाखोना जादिया? लिडारफ्रा गोजौआव गावसोरबो मोनजागासिनो दङ। नै बेवहाय चेयारमेन मेम्बारफ्रा फैसाखौ खाङै खाङै खावसे गावसोर लाबाय, खावसेया लिडारनो हरबाय होननाय जादोंना जायाखै बेलाय? आरो मोनजानायखायनो नोङो दिनै एक्सन लानो हाया। रायजो राजाफ्रा दिनैहाय होनांगासिनो दं। दा बाथ्राफोरखौ बेखौ नायनांगोन, बे मिसलिया नंगौना नङा? सिगाङाव मोनसे बुंबाय, दा बुंनाय लेखा जेबो मावनो हायाखिसै। खुगायाव मोनसे बुंबाय, मावनायाव जायगायाव मोनसे जागासिनो दं। दा दिनै नोंथांमोना मिथिगौ, मबाइलाव सानफ्रामबो ओंखारबाय थायो बे माने बिटिसि नि इएमफ्रा बे दामफारफोरनिफ्राय फैसा खांलाबाय थानाय, बै बाला रोगाग्रा, बै अन्थाइ रोगाग्रा, बे माबा माबि रोगाग्रा ट्राक ट्रेक्टरफोरनिफ्राय गिलु फालु फैसा खाङो। ट्रेक्टरफोरखौ गामिनि जोंहा बे आइ आफा रायजो राजाफ्रा जेफोर दङ लांनोनो हाला बाहेरायावहाय। दों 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 होसोखायो बिसोरनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसि, आरो बै पुलिसफोरखौ लागायना होदों। ट्रेक्टरफोरखौ हमो फैसा लानानै पुलिसफोरजों बिटिसि नि लिडारफोरजों रानलायनानै जागासिनो दं। दाथ' गामि गामि गिलु फालु ट्रेक्टर दंजोबो, गंसे गंसे गामियावनो 10 खान गाहाम ट्रेक्टर दङ। दा नोङो लामायाव ट्रेक्टरफ्रा सोरबा बाला बोनाय, हा बोनाय, माबा बायदिसिना दंफां लाइफां बोनायनि नामाव भारा गानो थाङोबा हमजागोनखि हमजागोन, हमजागोनखि हमजागोन। 500 थाखा देव ओमफ्राय सालायलां। दा 500 500 हाजार हाजार खाङै खाङै गिलु फालु फैसा, गिलु फालु फैसा जागासिनो दं। दा मानो जानबोनांगौ बियो? दा मानो बिदि जानांगौ? दा जिगाब लांनायनिफ्रायबो लायोबा हा माथो नोंसोरनो मिथिखाबायबो। दा आरो माथो दंबावो? हा जों मा मावनानै जाबावनांगौ? गामिनि आइ आफा बै गरिब गुन्द्राफ्रा, साख्रि बाख्रि मोनै मानसिफ्रा जोङो ट्रेक्टर बोनानै जानो होननानैनो सोरबाया लन लानानै बायबाय, सोरबाया हा बन्दक दोनलायनानै बायबाय, सोरबाया बिसि फिसानि सना रुफा बन्दक होनानै फाननानै बायबाय। बे मानसिफ्रा दिनै बेखौबो मावनानै जानो मोनाबा, गाव मावनानैसो जादों, बाहाय सिखावथ' मावनो थाङाखै। जोंनावबाथ' दाबि दमखि सिगि सग खालामनानैथ' फैसाथ' बिनो थाङाखै। ट्रेक्टर सालायथारनानै खस्थ' खालामनानैसो बे फैसा खामायनानै बिसि फिसा खांनो नागिरदों, बिमा बिफा बिबै माने बिबै बिबौखौ फिसिनो नागिरदों। बेजोंनो बिसिनि बेमार आजार, बेजोंनो फिसानि फरायनाय, बेजोंनो बिमा बिफानि माने मुलि बायनानै जानाय, गाननाय जोमनाय, नै बेफोरखौ बुथुमनो होननानै थाखासो खामायदों। बे मानसिफ्राबो दिनैहाय जुदि ट्रेक्टर लानानै ओंखारनानैबो थाङोबा आरोबाव जुदि लामायाव 500 हाजार 500 हाजार होनांगौब्ला माखौ खामायनानै माखौ न'आव लाबोनानै जाफैगोन? माखौ नोङो आरोबाव माने बिसोरनो होगोन फालाय? बिसोरनो होबा न'आव रानबाय, होआबाबो नों लांनो हाया। अबस्था नायनायसाय गरिबखौ बेसेबां सेबथेनानै जागासिनो दं बिसोरो। बिराद दुखु गोनां बाथ्रा। बेखायनो रायजो राजाफोर दा जेखि जाया दाथ' नोंथांमोननि बे एलेखाया सानजा क'क्राझार समस्थियावमोन नंगौ सिगाङावहाय, दा खिन्थु जोंना MLA समस्थिया दाख्लै MP इलेक्सननि सिगां सिगां गोदान समस्थि बानायलाजोबदों। दा MLA गोदान समस्थि हिसाबै नैबेयो दा सानजा क'क्राझारजों गैला। बेवहाय BTCआथ' 8 नाम्बार दतमा समस्थि हिसाबै दंखाखायोखा, दा बिथाङानो MCLA। ओमफ्राय MLAआबो दाना MLA समस्थियाबो दाना गोदोनि बायदि सानजा क'क्राझार समस्थि सोनाब क'क्राझार समस्थि होननाय गैला। दा 2026 खालमासि, थारमाने देग्लायथ' 25।